खुलुमबाय लोगोफोर, आंनि चम्पा ब्लगआव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय। लोगोफोर, दिनै आङो बिराद इम्परटेन्ट टपिक लानानै फैदों। दिनै आङो सेलाइननि बारेयाव रायलायगोन। आङो मोनबा सेलाइननि बारेयाव रायलायगोन, रोखोम सेलाइननि बारेयावहाय। दिनै आंनि आखायाव दङ सेलाइना NS सेलाइन दङ, DNS दङ, D5 दङ, D10 दङ आरो RL दङ। आङो बिसिनि बारेयाव रायलायगोन। मबे सेलाइना मायाव होजायो एबा मा बेमारावहाय होजाया बेखौ आं रायलायगोन लोगोफोर। एक नाम्बारावनो जाहैबाय आङो दायो NS खौ लादों। NS नि फुल फर्मानो जाहैबाय नर्माल सेलाइन। बेयो सडियाम क्लराइड नामावबो फैयो। बे 0.9% संख्रिबो दङ, सडियाम क्लराइड होनो। बेनिखायनो बे सेलाइनखौहाय ल' प्रेसारावहाय बाहायनाय जायो आरो जाय पेसेन्टआ बिराद उइक दुरबल बेहाय बाहायनाय जायो। लोमजानाय पेसेन्टफोरनोथ' फ्राय होनाय जायो हस्पिटाल सेटआपआवहाय। ओमफ्राय बे सेलाइनखौहाय जोङो आथिं आखाइ जेनेबा बौदोंब्ला एबा गाराय हारि सुनाय ड्रेसिं खालामनायावबो बाहायनाय जायो। आरो माब्लाबा समावहाय बबेबा मुलिया पाउडार फर्मावहाय फैयो, जेरै एन्टिबाय'टिक पेन्ट'प्राजल हारि फैयो। बेहायबो बे सेलाइनखौहाय एसे माबानानैहाय दिहुननानैहाय जोङो लगायनानैहाय पेसेन्टनो IV होनाय जायो आरो IM एबा IV होनाय जायो। आरो बे सेलाइनावहाय जोङो भिटामिन हारि एड खालामनानैबो जोङो होनो हायो। जेरै फिसा ml आवबो फैयो 100 ml आव। बेहाय जोङो आयरन सुक्रस हारि डक्टरफ्रा प्रिसक्राइब खालामनानैहाय नर्माल सेलाइनावहाय होनो हायो। नाथाय बे सेलाइनखौहाय जोङो हाइ प्रेसार पेसेन्टफोरनोहाय होनो हानाय नङा। मानो होनोब्ला बेहाय संख्रि दङ। बेनिखायनो ल' प्रेसारनि थाखायहाय मोजां, नाथाय हाइ प्रेसारनि थाखायहाय बियो प्रेसारा बारायसिननो हागौ आरोखि। बिनि थाखायनो डक्टरफ्रा नैबे सेलाइनखौहाय बांसिन प्रिसक्राइब खालामनाय जाया आरो होआ आरो बे नर्माल सेलाइनखौहाय। दायो आं लादों DNS डेक्सट्रस नर्माल सेलाइन। बेनि फुल फर्मानो जाहैबाय डेक्सट्रस नर्माल सेलाइन लोगोफोर। बेहाय गोदै दंदेरो। बेनिखायनो जोङो माबायदि पेसेन्टनो होनो नांगौ बेखौहाय ओरैबायदि पेसेन्टनो होनो नांगौ जाय पेसेन्टआ दुरबल, खिनाय गोबानाय, इलेक्ट्रलाइट्स इमबेलेन्स जानाय, डिहाइड्रेसन जानाय बेफोरबायदि पेसेन्टनोहाय होयो। एक्सिडेन्ट केसफोरनोबो होयो, थै थांगारनाय बेफोरबायदिनो। आरो जाय पेसेन्टआ ल' सुगार जादों आरो ल' प्रेसार जादों बिसोरनोहाय बे सेलाइनखौ होनाय जायो। आरो बे सेलाइनखौहाय सुगार पेसेन्टनोहाय फ्राय होनाय जाया। मानो होनोब्ला बेहाय गोदै दंदेरो। बिनि थाखायनो बे DNS खौहाय होनाय जाया। डक्टरनि हिसाबै बे डक्टरा होगोन आरो बेखौहाय बेसेबां होनांगौ बेफोरबायदिनो 1000 ml आवबो फैयो बियो। बे 500 ml बेहाय जोंनि हस्पिटालाव खालि 500 ल' सफैयो। बेनिखायनो आं बेखौ खोन्थानाय जाबाय आरो हाइप'भलमिक शकआवबो होनाय जायो। मानो होनब्ला इनसुलिन खमद्राय जायोब्लाबो बेखौ होनाय जायो। जाय सुबुङा ल' सुगार जाब्रेदोंब्लाबो नैबे DNS खौ होनाय जायो आरो। ओमफ्राय नै दायो आङो D5 खौ लाबोदों। बे D5 आ जाहैबाय डेक्सट्रस 5%। बेखौहाय ओरैबायदि पेसेन्टनो होयो जेनेबा जाय पेसेन्टआ बिराद दुरबल, सिनि खम मोदोमावहाय, बिराद उइक, बिदिनो खर' गिदिंबाय थानाय, साबाय थानाय, ल' प्रेसार एबा हाइ प्रेसार बेफोरबायदि पेसेन्टनोबो होनाय जायो आरो नैबेखौहाय। आरो बेखौहाय डायबेटिक पेसेन्टनोथ' होनो नांखाया। आरो जाय पेसेन्टआ बेफोरबायदिनो हेड इन्जुरि एबा ब्रेन सार्जारि जागोन बेफोरबायदि पेसेन्टनोबो होनाय जाया नैबे D5 खौहाय। आरो माखासे इलेक्ट्रलाइट इमबेलेन्सआवबो होनाय जायो आरो बे D5 खौहाय। आरो नैबेबो D10। बे D10 आबो एखेयानो जेनेबा D5 जेरै बेबो गोदै दङ बेहायबो। बेनिखायनो सुगार पेसेन्टनो होनो नाङा। बिदिनो हाइ प्रेसार, ल' प्रेसार, बिदिनो इलेक्ट्रलाइट इमबेलेन्स, डिहाइड्रेसन बेफोरबायदि पेसेन्टफोरनो होनाय जायो आरो बे D10 खौबो सुगार खमफोरनोहाय। ओमफ्राय नैबे RL रिंगार लेक्टेटनो बेखौहाय बे अभारअल पेसेन्टफोरनो होजायो। ल' प्रेसार, हाइ प्रेसार, ल' सुगार, हाइ सुगार बेफोरबायदि पेसेन्टनोबो बांसिन होनाय जायो। नैबेखौनो फार्स्ट डक्टरा होनाय जायो। जेब्ला पेसेन्टआ एडमिट जायो होमब्ला डक्टरा बेखौ होनाय जायो आरो। माने जाय पेसेन्टआ बिदिनो दुरबल, बिराद ब्लिडिं जानाय एबा बिदि अपारेसन जानांगौ दङ, बिदिनो खिनाय गोबानाय, दुरबल जानाय गासैयावबो माने बे सेलाइनखौहाय होनाय जायो लोगोफोर।
भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला निमाहा खालाम आरो डक्टरनावहाय जों कनसाल्ट खालामनो हायो बांसिन साबसिन मोनथिनाय बायदि आरो नोंसोरबो कमेन्ट खालामहर जायाखैब्ला फोरोंहर एसेनोसै आं मिथिनायखिनिखौ खोन्थानाय जाबाय।